खुलुमबाय। गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा मृदुला बसुमतारी, आङो बिपिएफनि सिडाब्लिउसिनि मेम्बार। दिनै आङो ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 24 इन खालाराव माने आंनि जि आं फेसबुक, ससियेल मिडियाआव आं नुनो मोनदों, आंखौ माने जोंनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारजों जिथु मोनसे गाज्रि फट' एडिट मेकिं खालामनानै जिथु भाइराल खालामदों, माखासे पेजाव आं नुनो मोनदों। बे पेजनि मुङानो जाबाय वांजां पेज। बे पेजाव माने ओरैबायदि गाज्रि फट' भाइराल खालामदों। आं बिनि सोमोन्दै आं दिनै क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों। बे फट'आ एकदम मिसा। नोंथांमोना बे फट'नि सायाव जेबो साननांगौ गैया। नोंगौ, सारा जोंनि न'आव फैदोंमोन। बाहाय आंनि हासबेन्डबो दं आरो प्लास आंनि फिसालाबो दङ। बे सारा माने आंनि फिसाइजों मोनसे खामानि रायलायनो लागा दंमोन। जोंहा पार्टि मेटार, बेखौ लानानै आंनि फिसाइजों रायलायनो थाखाय फैदोंमोन हाग्रामा सारा। बेखौनो माखासे मानसिया माने षडयन्त्र खालामनानै माखासे फेसबुक पेजाव बानसावदों। जेब्ला सारा जोंनि न'आव, जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराय आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो, खोथा जों माखासे पार्टिनि खोथा, जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिनजावफोरा फैदों। बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन, आं बेखौ बुंनो हाया। खिन्थु जेब्ला बिसोरो जोंखौ गाबज्रि हरो, होमबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो। खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो, बिसोर साब्रै साबासो हिनजावफोर, बिसोर ज' दंमोन। ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों, मा खौरां, मा उद्देश्य लानानै फैदों? जेब्ला बिदि सोङो, बिसोरो सोंदों, नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा होनो। बे थिग बे टाइमावनो आं होनदों, औ, जोंनाव आलासि दंफैयो। बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय। आं होनबाय, औ, नायजायो थ'। जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो, अब्ला बिसोरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो। होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो सक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो। जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो, गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो, जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय, माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन, जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन, बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो। बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इसु खालामबाय। माने अखानायैहाय 24 माने अक्ट'बर खालि माखासे पेजाव जों नुनो मोनबाय जे वांजां पेज आरो बर'सा पेजाव माखासे गाज्रि गाज्रि माने फट' हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाय नुनो मोनबाय। बेबायदि जुदि हाबाखौ जुदि जोंनि बर' समाजाव बेबायदि मावोबा माखासे माने गाज्रि हुदाया बांनायनि सायाव बांलांगोन। बेखायनो गावजों गाव बेबायदि खामानि मावनायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ। आरो बे माखासे फेसबुक पेजाव बेबायदि गाज्रि फट' भाइरेल खालामनायफोरखौ नोंथांमोना जुदि बन्द' खालामा, आं बेनि सायाव थाबैनो आं एक्सन लानाय जागोन। बेखायनो आं नोंथांमोनखौ अन्नानै आं रिकुवेस्ट खालामदों, जोंनि बेबायदि हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनायखौ थाबैनो नोंथांमोना शेयार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ। आं गुरैयै अन्नानै नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय। आरो बिटिसिनि गासैबो रायजो राजानि सायावबो आं गुरैयै रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननाङा। हाग्रामा महिलारि सारा सासे बर' हारिनि संग्राम खालामनानै फैनाय, हारिनि सेक्रिफाइस खालामना फैनाय सासे सुबुं बियो। दिनै बेखौ बेबायदि दिनै गाज्रि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाया बिराद लाजिनांथाव खोथा। आरो आंखौबो सासे हिनजाव माहारि हिसाबै आंखौ बेबायदि फानसावनाया बिराद गाज्रि जादों। बेबायदि खामानिखौ जुदि मावबाय थायो, होमबा समाजा बिराद गुबुंले जालांगोन। जोङो माने मोजां लामाजों आगान सुरनांगौआ बेबायदि लामाजों जुदि थांबाय थायोबा बुहुत समाजा गुबुंले जागोन। आरो आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै, मोजां जुदि नोंसोरो रियेल घटनाखौ जुदि मिथिदोंमोनबा, दिनै नोंसोर मोजाङै जुदि डिटेल्सखौ लायालासिनो दिनै आंखौ गथ' सानैनि बिमा बुंदों। आंहाथ' गथ' सानै नङा, आंहाथ' फिसा सासेल', मारै नोंसोर बुंनो हाखो? बेफोरावनो जों बुजिनानै मोनो नोंसोर माने माखासे खोथा। माने बानसावनानै जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ नोंसोर माने फासायनाय पलिटिकेल इसु खालामनानै। बेखायनो आङो नोंथांमोननि सायाव आं गुरैयै खावलायनाय थाबाय, अन्नानै नोंथांमोना माखासे गाज्रि गाज्रि फेसबुकआव, ससियेल मिडियायाव बुंनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नंगौ, बे आंनि बे दा बुंगासिनो दं, बिसि बुंनाय रावा एकदमबारे नंगौ। बेखौ जोङो गासैबो जोङो हमनो हायो। जाखिनि भिडिअ बा जाखिनि माबा होबाय दङ, बेफोरो एकदमबारे नंखाय। मानोना आंबो एकदम लोगोआवनो दंफाखायो, आंनिनो आरो गथ' सासे दङ, बेबो दंफायो। बेखौ खुनु जोंनि रायजो राजाफोरा खुनु आदारवाइस साननो नाङा। जोङो एकदमबारे रिकुवेस्ट जोङो खालामो आरो अन्नानै आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जे नोंथांमोना बेबायदि पस्ट होनाय, गाज्रि गाज्रि बानसावनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानोना गुबुननि न'खराव बेबायदि अर सुनो नाङा। एकदम नंथारै खोथाफोरखौ होनलाबायनानै, जे जानला मोनला बखिलाबायनानै बुंनायखौ बन्द' खालामनांगौ। अन्नानै आं गासै रायजो राजाफोरखौ आङो एकदमबारे आंनि आत्मानिफ्राय आङो बुङो जे नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा। जोंहा न'खर दङ, गथ' गथाय दङ। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ आङो गले गले खावलायनानै आंबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।